गाब फोरबोनि गेजेरावनो गसाइगावआव गावखौ फोजोबनानै लादों सासे सुबुङा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय पदमफुख्रि गामियाव दिनै गाब फोरबोनि समावनो गावखौनो फोजोबनानै लादों पदमफुख्रि बनपारा गामिनि सुरेन कर्मकारनि बिसाज्ला धीरेन कर्मकार मुंनि सुबुङा। फुंनि 5 रिंगासो समाव गावनि न' खाथियावनो थानाय फांसे बिफाङाव फासि नांनानै गावखौनो फोजोबो धीरेन कर्मकारा। जाथायखौ खौरां मोननानै गसाइगाव पुलिसा गोथै देहाखौ बोखांनानै लाबोयो, पस्टमर्टम खालामनो थाखाय क'क्राझाराव दैथायहरो। मानि थाखाय गावखौ फोजोबनानै लादों जाहोनखौ दासिमबो मिन्थिनाय जायाखै।